मुख्यमंत्री पकिफोर्ड निर्माण मावथांखिनि गेजेरजों एमएलए लरेन्स इस्लारिया फिन आरोबाव 6.30 किलोमीटर गोदान लामा लुफुंनांगौनि अन्थाइखाम्फा बेखेवदों। थारैनो एमएलए लरेन्स इस्लारिखौ दासान्दि गावनि बियाबाव गुबुन गुबुन जौगालु हाबा मावनायनि अन्थाइखाम्फा गायसननायखौ नुनो मोनगासिनो। बेबायदिनो दिनै फुंबिलिनि समाव बावखुंग्रि ओनसोल बालुकजरा बमब्रागुरिनिफ्राय गारबस्तिसिम गोदानै 6.30 किलोमीटर लामा लुफुंनांगौनि थाखाय अन्थाइखाम्फा बेखेवदों। मोनसे मेहेरगोनां हाबाफारिजों एमएलए लरेन्स इस्लारि बिथाङा बावखुंग्रि बियाबनि TCLCC मासिगिरि सन्जय नार्जारिनि नुजाथिनाय आरो गासै रायजो राजानि बाहागो लानायाव अन्थाइखाम्फा बेखेवनाय हाबाफारिखौ मावफुंनाय जायो। फोरमायनाय बादिब्ला एमएलए लरेन्स इस्लारिया गावनि आखायाव मुख्यमंत्री पकिफोर्ड निर्माण मावथांखिनि गेजेरजों गासै गंस्नि गोदान लामा लुफुंनांगौनि सुबिदा मोनदों। सुबिदा मोननाय लेखायैनो एमएलए लरेन्स इस्लारिया थाद'नाय गैयालासेनो गावनि बियाबाव जौगानायनि हाबा मावगासिनो दं। लोगोसेयैनो इउपिपिएल दोलोनि सरकार फैनायनि उनाव ओनसोलाव बेबायदि गोबां जौगालु बिथांखि मावफुंजानायखौ गोजोननाय फोरमायदों बावखुंग्रि बियाबनि TCLCC नि मासिगिरि सन्जय नार्जारिया। जोङो खोब गोजोननाय मोनदों। ओनसोलखौ मोनसे फरवार्ड जायगाथिं लांनो थाखाय जोंनो एक नाम्बाराव जोंनो कमिउनिकेसन लामा हान्था मेलानि बेबस्था बे थाथारनांगौ। जों बेखौ दिनैहाय लामाखौ जेरैबायदि जोंनो गोनांथि जोंनि बे क'क्राझार सोहोरजों नांजाबना थानाय जे बावखुंग्रि हालाम बिटिआर नि जे बावखुंग्रि मोनसे काउन्सिलनि समस्ति बे ओनसोलाव जोङो मोनसेनिफ्राय मोनसे जोङो जौगाखां खामानिफोरखौ जोङो मोनबाय थानो हादों। दिनैबो जोङो नैबे एमएलए सानजा क'क्राझारनि एमएलए मानगोनां लरेन्स इस्लारि बिथांनि नाजानाय आरो बिथांनि खामानि मावनायजों दिनै नैबे मुख्यमंत्री पकिफोर्ड निर्माण जे आसनिनि गेजेरजों 6 किलोमीटर 300 मिटार जे लामाखौ दिनैहाय जोङो नैबे एमएलएआ दिनैहाय बेखेवना होबाय। गाबोन समफोरनिफ्राय बेखौ आरम्भ खालामसिगोन। बे लामाया ओरैबायदि मोनसे इम्परटेन्ट नैबे DN रड नाराबारि दाउखिबारि रड जे PWD मेन रडनिफ्राय ओरै कानेक्सन मोनसे हरिनागुरि सरायखला जे मोनसे कानेक्सन रड बियो आरो आथिखालाव दा हरिनागुरियाव जोंनि बिटिआरनि MCLA क्वार्टार बे लुफुंजागासिनो दङ। बिनि थाखाय मोनसे बे मोजां गोनांथार मोनसे लामा जाबाय आरो बेहायनो जोङो हरिनागुरियाव क'क्राझार गभर्नमेन्ट कलेजनि इउनिभारसिटि बेयो जानो थांगासिनो दङ। बेहायबो जोंनि फरायसाफोरनि थाखाय इउनिभारसिटियाव थांनो थाखाय बे मोनसे गोनांथार लामा बे जाबाय। बेनि थाखाय आङो खोब गोजोननाय मोनदों। लामाजों लोगोसे जोंनि बिभिन्न जौगाखां खामानिफोरखौ जोंनि सरकारा खामानि मावबाय लानो थादों। बिदिनो जोंनि सोलोंथाइखौ जौगाखां खालामनो थाखाय दिनैहाय बिटिआर सरकारा मोनफ्रोमबो LP स्कुलफोरखौ जौगाखां खालामनो थाखाय देग्लायनिफ्राय थांनाय बोसोरनिफ्राय जागायनानै रिपेयारिं खालामनाय रं थिं बायदिसिना माबा मोजां स्कुल क्लासरुम बानायनायजों लोगोसे बाउन्डारि होनाय मोनसे देग्लायबो गोबां दिनै बे लिस्टआव लानाय जादों। फारसेथिं जोङो जोंनि उन्दै जायफोर ICDS होनो अंगनाबादि बे गेजेरजों जे उन्दैफोरखौ जोङो होनानै बिसोरनि देहा गोग्गो खालामनानै जे सासे राफोद फरायसा खालामनायनि जि अंगनाबादि सेन्टारफोर बेखौ दिनैहाय जोङो मडेल अंगनाबादि हिसाबै एमएलए बिथाङानो दिनै थांनाय बोसोराव 11टा नै देग्लायबो 11टा जोङो मोननो हादों आरो बे हिसाबै नैबे फालुजरायावबो मोनसे मडेल अंगनाबादिया दङ। बेजों लोगोसे जोंनि जे देहाया गोग्गो जानो थाखाय जे मोनसे दै गोग्गो दै मोनलोंनो थाखाय जे मोनसे बेबस्था मोनफ्रोमबो न'खराव सासे हिसाबै 50 लिटार दिनाव दैनि जगान जे बेबस्था बियो दिनैहाय जोंनि बावखुंग्रि ओनसोलाव मोनफ्रोमबो गामियाव नैबे दिनैहाय
मावजानो थांगासिनो दं। माखासेया आराम्भ जाबाय, माखासेया गाबोन समफोर आराम्भ जागोन। बेबो मोनसे बिराद गोजोनथाव बाथ्रा। बावखुंग्रि ओनसोल हिसाबै जोङो बावखुंग्रि हालाम हिसाबै जोङो दैनि थाखाय बिराद जेंना। बबेबा गामियाव दैखर जाया, बबेबा गामियाव खल जाया। दै लोंनायनि थाखाय जोङो गोबां जेंनायाव दङमोन। आङो आसा खालामदों नैबे जेजेमनि गेजेरजों जोंनि बे ओनसोलाव जोङो साफ्रोमबो रायजो राजाया गोग्गो दै मोनलोंगोन आरो गावबा गाव देहाखौ जों गोग्गो खालामनो हागोन, बेखौ जोङो मिजिंथिनो हायो। लोगोसे जोङो जोंनि ओनसोलखौ जोङो सोलोंथाइ फारसे, जोङो आबाद फारसे जोङो जौगाखां खालामनो थाखाय सरखारनिफ्राय जे आसनिफोर दङ, जों बेखौ मोनसेनि उनाव मोनसे जोङो मावलांबाय थागोन, जों बेखौ मिजिंथिनो हायो। थाखो 8, 9 आरो 10 नि फरायसाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय। इम्पल्स आसामआ नोंथांनि थाखाय होदों अनलाइन टिउसन एप्सनि सुबिदा। बर' आरो एसामिस मोन्नैबो बिजोंनि 8, 9 आरो 10 थाखोनि बिगियान, सानखान्थि आरो इंराजि आयदायाव अनलाइन टिउसननि सुबिदाखौ होगोन। मोनफ्रोमबो आयदायाव दान मोनसेनि फिसआ 250 रांल' जागोन। 12 दाननि थाखाय फरायसानि अनलाइन टिउसनआ सोलिगोन। इम्पल्स आसाम अनलाइन टिउसन एपआव लाइभ क्लास, अनलाइन टेस्ट, अनलाइन एसाइनमेन्ट आरो डाउट क्लियारिं सेसननि सुबिदा मोननो हागोन। इम्पल्स आसाम अनलाइन टिउसन एपआव रोंगौथि गोनां एक्सपिरियेन्स फोरोंगिरिफ्रासो फोरोंगोन। गोसो गुदुं फरायसाफ्रा गाव गावनि मबाइलाव गुगोल प्ले स्ट'रनिफ्राय इम्पल्स आसाम एपखौ डाउनल'ड खालामनो हागोन। लोगोसेयैनो 8099334099 जानबुं अनजिमायाव थोंजोङै जगाजग खालामनो हागोन।